close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah. बाय बरसा दरसार YouTube चेनेल जानानै नोंथांमोनखौ आं बरायनो लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा। बे बोसोरसालिया जथुमाया नैबे 21 नैबे डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 23 डिसेम्बर दिनै जोबथा थामहिनबा गेवलां मेल। बे गेवलां मेल हाबाफारिखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। सिगांनि हाबाफारियाव थामहिनबा सिगांनि आंनि ब्लग भिडिअ नोंथांमोननो आङो बेनि भिडिअखौ नैबे भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। दिनै आं नोंथांमोननो नैबे बे जायगायाव सुबुंफोर फैनाय गेदारिं जानाय बिनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजागोन। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बारा गोबाव खालामला बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिगोन। थ' मानगोनां लोगोफोर नैबे समाव बे गेवलां मेलनि नैबे मेन स्टेज बेवहाय जों थांगासिनो। जों गेटनिफ्राय एन्टार जाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनि गासै भिउखौबो दिन्थिगोन। दाख्लै आङो मोनसे 21 डिसेम्बराव बेनि नैबे बे कनफारेन्स जानायनि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिखांबाय। आं दिनै नैबे समाव बेवहाय जानाय जे सुबुंफोर थामहिनबा बेवहाय बेसेबां गोबां सुबुं जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सोर सोर आलासि फैदों बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। आंनि जे मोन्दांथि हिसाबाव बेवहाय गासै लाखसो बेवहाय सुबुंफोरा जादों आरो बेवहाय जोबोद स्ट्रिक्टलि प्रखाखनाबो बेवहाय दङ। लोगोसे दंफां नायदो चन्दन मुसाहारि बिथाङा नैबे मानास सेरफांनि बिथाङा अनार बिथांमोना बरसा देरहासारखौ इउटुब चेनेल साबस्क्राइब खालाम सोरबा खालामाखैबा। लोगोसे मानास सेरफां इउटुब चेनेल नोंथांमोना जुदि दासिमालागै सोरबा खालामाखैबा बे मोननै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला अब्ला नोंथांमोना आङो बेनि नुथायफोरखौ जेसेबां हायो आङो दिन्थिगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था बेनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। थ' आं मेन स्टेजहालागै थांनो नागिरदों। बेवहाय आलासि बिथांमोना बिबुंथि होगासिनो। नैबे जायगायावनो दाखालि 22 डिसेम्बराव बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे जायगायावनो फ्लेग हस्टिं खालामदोंमोन आरो लोगोसेनो नैबे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आसामनि बाहेरायाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय बिथांमोना नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना बे जायगायावनो फ्लेग हस्टिं खालामदोंमोन। What's left? The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the highways, and on we'll go.
लोगोफोर नोंथांमोना मोनथिगौ नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमानि जे गुवार फोथार बे गुवार फोथारनि जे मुंखौ नैबे कंकेशर नार्जारि जावरिखां फोथार होननानै बुंनाय जादों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि बिथाङा गाहाय नेहाथारिमोन थ' बिथांनि मेंनो रोङि खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बे जायगायावनो बेनि नैबे समाव बे जायगायावनो दिनैनि गेवलां मेल थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाखौ बे जायगायावनो खालामनाय जादों आरो We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादजों नैबे खुंफुंजानाय 52थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव फैनाय सुबुंफोरा जिहुते बे जायगायाव दैनिफ्राय लानानै गासैबो गोदान जाहैयो थान्दानि बोथोर दा बे बेलायाव देहाफोरा एसे सावस्रि बिथिङावबो नोजोर होनायनि जे गासैबो सुबुंफोरखौ मोजाङै लाखिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बिथांमोना फ्रि मेडिकेल थामहिनबा नैबेहाय मेडिसिन सुबुंफोरनो होनाय जादों दा बेवहाय आंबो गुजुनाय जादों जायनि जुनै आङो बेवहाय मुलि जाबाय थ' some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a heart to see. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव आङो 52थि बोसोरसालिया जुथुमानि नैबे जाग्रा बादा बेवहाय मावसोम हानजाफोरा जोब मोजाङैनो ओंखाम राननानै होदों गोबाव जाबाय नङा होमब्ला बेवहाय खामानि मावनाया बिथांमोनखौ आं दिन्थिगासिनो बेवहाय नोंथांमोना मोनदों बिराद मोजाङै जाय बिथांमोना फैयो बेवहाय सेल्फ सार्भिसै बिथांमोननो ओंखामखौ जाहोयो जोबोद जोथोनै दालि हरग्राया दालि हैग्रा आरो नैबे ओंखाम हरग्राया ओंखाम हैग्रा दा बिदि रोखोमै बिथांमोना जाहोयो मा बियो लाब्रा दराय लोगोफोर दा बेवहाय सेल्फ सार्भिसै गावबा गाव नैबे जानाय आइटेम बेखौ बिथांमोना लाबोना जाफैयो बिथांमोना जागासिनो फंबायमोना थ' बेसेबां गोबाव जागोन नोंसोरो बेवहाय लाजदों नामा जोङो बे जायगायाव नोंथां फंबायमोना जे भलेन्टियार्स जाफैदों नङा होमब्ला दा बेवहाय माबायदि मोन्दों फैनानै बेवहाय गोसोखौ मोजां मोन्दों एसे रंजानायबो मोनदों जों बे भलेन्टियार्स जोंखौ मोसाहोयोना बेनि थाखाय जों गोसोआव इन्टारेस्ट आरो दे बिराद इन्टारेस्टआव मोसाहोयो ने थ' नोंसोरो बेवहाय साबैसे दं भलेन्टियार्स टटेल बेयाव 600 600 थ' जाबाय थादो नङा होमब्ला ओंखामजों जाखांबाय थेवब्लाबो जानो गोसोमोन दे दिस हरदों ओंखाम रानना होदों ने बिनानावमोना ए साबैसे दं दा नोंसोरो 32 जन नोंसिनि प्लाटनाव प्लाटन नाम्बार बेसेबां नोंसिना प्लाटन नाम्बार 2 नि मावसोम हान्जा बे दालिखौ गोजौ खालामनांगौ आरो गोथाव दा दालिया आच्छा ओमफ्राय बेलाय मा लाब्रा नायनो बिराद गोथाव जागोन बायदि मोनदों आङो नाथाय ओंखामा जाखांबाय आं जाथ'ला थिगानो Right on the line, no. Losing it on you's the last thing I If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you, I would rather lie to you. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरारि जुथुमानि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय नैबे आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों बे 52 लिरनाय नैबे बेवहाय आलारि बाथि सावनाय जादोंमोन थांनाय समाव नैबे जाय बिथांमोना नैबे बर' हारिनि थाखाय आगोमा जिउखौ
मुंख्लं जादोंमोन गावनि जिउ खोमाना लानांदोंमोन बिथांमोननि गोसोखांथि महराव अराय सान्थिनि थाखाय बेवहाय आर'ज गाबनाय जादोंमोन आरो लोगोसेनो नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों गासैबो नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय जाखिनि आंनि भिडिअनि केपचारजों आंनि केमेरा केपचारजों नोंथांमोननो जेसेबां हायो आं दिन्थिबाय उननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै दिनैनि बे आंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलनि गासै नुथायखौबो आं दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबायनानै फोस्रावबाय आरो उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आं लोगो मोनगोन मिजिंथिनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' जय I need some space to think this through.